जरे आरोना आङो दखान होयोमोन साहा दखान आं साहा दखाननिफ्राय फैनाय समाव आंनि फैसा बेगा लामायाव गबोदों जानो हागौ सोरबाफोर मोनदोंबा आंनो हरफिन अननानै हरफिनथार आं रिकुवेस्ट खालामो आंनि डकुमेन्टस दङ गारि लेखा दङ सना रुफा दंमोन माने सना गोदोनानिबो खोमानिबो आंनो सना रुफाफोरखौ नाङा आंनो डकुमेन्टसखौ मोनफिनबानो जागौमोन प्लिज अननानै सोरबा मोनदोंबा आंनो बे डकुमेन्टसफोरखौ हर गारि लेखाबो दंमोन ओमफ्राय आंनि एटिएम डकुमेन्टसफोर दंलाबायो बेफोरखौ मोनफिनबा आं मोजां जागौमोन हामबायगौमोन आङो जाय मोनदों आंनो हरफिन अननानै आरो बे भिडिअखौ शेयार खालामना जाय मानसिया मोनदों बेनिसिम सहैनाय बायदि आं रिकुवेस्ट खालामो प्लिज मोनदोंबा हरफिन सोरबा आं नाम्बार होगोन आंनि कन्टेक्ट नाम्बार बे नाम्बाराव बुंहरनो हागोन जाय मोनदों प्लिज अननानै आंनो बे डकुमेन्टसफोरखौल' नांगौ सनाफोरखौ नाङा आंनि नाम्बारानो जादों 8882458500 प्लिज अननानै खिन्थाहर जाय मोनदों फैसा दंमोन एसे फैसाखौ नाङा सनाखौबो नाङा आंनो नांगौबा आंनो खालि डकुमेन्टसफोरखौल' हर शेयार खालामनानै हो जाय बे फैसा मैखौ मोनदों बिनिफ्राय बिसिम सहैनाय बायदि लोगोफोर प्लिज आं बेंटल बाजारावनो दखान दङ जोंहा दखान आरो साहा दखानबो होयोमोन आङो साहा दखाननिफ्राय फैनाय समावनो बियो माने फैसा बेगा ओंखायनो माने सोरबाफोर मोनदोंबा अननानै हरफिनथार खुस्रा गाखोलायबाय आरो डकुमेन्टसनि देरसिन आरो मा दंबावो ना मानसिनि लाइफआ सोरबाफोर जेनेबा भिडिअआव बुंलायनायखौ नङाबो साननो हागौ जेनेबा सना फैसा नाङा होनखाबाय बिस्रा बेया गैया ओंखायनो अननानै सोरबाफोर माबादोंबा नांगौबा लासो लानानै बेखौ फै नांगौबा बिनि दखानाव गारनानैबाबो फै आरोखि मोनायाव दोनहैखोमा बेफोरबायदि सोरबा बायदिफ्राथ' जेनेबा बेखौ लानो लुबैनानैनो माबानोबो हागौ ना ओंखायनो जाय मोनदों अननानै बिदि सानाला गोनो गोथो सानालासिनो नांगौबा लानांगौखौ गावनि मोखाङावनो बिनानै ला नों बिदि होनदों नालाय आं लानोसै होननानै थेवबो बे डकुमेन्टसखौ हैदो आरो ना गारि लेखायाबो इम्परटेन्ट आरो गावनि डकुमेन्टसाबो गासिबो नों लेखायानो गावनि डकुमेन्टसानो इम्परटेन्ट जाखायो ओंखायनो बोस्रा दाखुलायबाय डकुमेन्टसखौल' नांगौनो होननानै हैयो आरोखि सोरबाफोर मोनोबा ना ओंखायनो आंबो आंनियाव जा हायो सेयार खालामनानै होबाय बे आगैनि मुङै आं बोरैबा मोनथारदों आं माने बोरायनायावबो नुबाय आंनियाव नुबाय खनले नायबाय थाबाय आं ओमफ्राय ओरैनो सेयार खालामबाथ' जेनेबा माबायावल'सो फेसबुकआवल'सो जायो नालाय ओंखायनो आं इउटुबावबो आपल'ड खालामना होनोसै माने इउटुबनि मानसिफ्राबो जाहाथे सोरबाफोर सेयार खालामनानै मिन्थियो बिदि साननानै आं माने सेयार खालामबाय आरोना बे भिडिअखौ अननानै सोरबाफोर जायगायाव सोरबा जायगानिफ्राबो मिथिनोबो हागौ ना